मा निनि खुक्ति कक सारमा रक नों ताबो साइदमान बाहाय रक वानसो आं तो मंसा सिया मा हाबै रोखाखाय आं बजागा दं बरबाय हान्ति फेर जागै बेराय तनजागो आं मंसा सिया आं सिजाय फाग्याखाय जे जारा खानानाय रानो खंनो सावता गां अबन परंखाय हाय सिजावनाय हाय मा हाबोखाय आं अखंनो मंसा सिया बताम जों साइकेलां इया बाहाय रक्ता इखम तेखेमाना आं राजनि बरं बो जे फाने हामिया जाया रंनो बां मावा हाबै दियानायो आं माला 108 ता मालाना आं जब मा खायो जब खायमाने परे हंखाय मा आनि सागो हाबखाखाय आं मंसा सिया माता महनि साइकेलांबाय आं बो सिया आं मन्दिर कगै हाखाखाय आं जतन न संगो नरकता महनि साजाकबा खे माबाय आबनि परे हंखाय बुरानो साइकेला रखा आं बुजिवता जेफ्रो निन सागो मा हापायनाय बा कथार कायसा हापायनाय आफ्रो नों सिगनेल रदमान माने आनार हापायनाय नायखे माहेर माने आं मा हापायनाय पुरो हंखाय आं बंनो बु आको बागै आकुय आसुंनानि बुकजानानि बंनो याबा हाकिन हिन पुरो हंखाय आं तुंलक संगै दर साकलि थांगो हंखाय नांताय मंसा सिलांलिया बुसु जरा र दंलां दंगो जे दजन बरंग दजन न मजमो आधा घन्टा र मा तंगनता याबा हायरता हंखाय मा हापायना सगां हानि तंत तखे मन्दिर बिसिं हाबो हाबियादो माला 108 ता माला ना आं अनमं सिबाय हनै मा बाबा न निहंखायसे माले खगराव हंखायसे हामानि परे हंखाय मा हामान परे के साइकेलांबा खिते जे जारा रुगिनो हामिया कग्रंग जे मोटाय नांनायखे नांनाय बुस नांनायखे नांनाय टक नांनायखे नांनाय फुन नांनायखे नांनाय बेबां न मा साइकेलां थांगो हंखाय आंलो मंसा सिया नर ताबो बा आनो नायनो मोजंखा आनि 108 ता माला न आनो गनि रखा नर आनि कहानि ताबो न गय थांमानो मा फाय सानाय साबनाय दा ताबो जे पुरखनो लेखा खांका मा फाय पायो आं माने मन्दिर बसखां थाना नांगौ ता आं गोथारखौबो के साक सुकलागि रिचम गोथारखानै आं 108 ता माला न जवाब खायखाय मा हानि हापाय नर कक सायमान आं बायनो ताबो मा दनि खुक्ति तिरप्रा हास्तेनि जतो लोकरन सायमांखा राज सिंहासन कलगनानै बा तिप्रासारनि बिसिङो बेसि खाय थांका नारगनानै हंखाय बलिराव खायना नांनाय नि जे नि खुक्ति सामानि मा सामानि ता नों दसाया हंगा अबनला नों बाहाय वानसो रिना नांसकनाय आं अबनला जुदि अबरंनो खाया हंखाय आंसे दुखु मानाय माबाय कबै कं न वान शक्ति कबै कथा न हने वान शक्ति अम जे सकाबा न मिसे मथना ताना नांनाय राजबारिव हंखाला आंसे दुखु मान फिनाय माने नियांतै जतो लोक सिरि साइ तंमान एव हायता निन मंगला साइ आन बो मुखाय सिखन्ति हने हलाय कामी एनि सिकलन निन बोसार का खर आन बोसा 3 जना बोरै कायसा चला 2 जना बोसाला परै जतन इको कमबेस पर याकर बाख्या इको ताबो खानो बेकार खलाय दंबायो